जोबोर गोजोननाय मोनबाय आरो आंनि मुङा थरायना भुमिका दैमारि आरो आङो गासै आंनि टटेल नाम्बारा जादों 533 आरो बेवहाय जौखोन्दोआ आंना 88.83 अब्ला आं डिस्टिंसनाव गोलैबाय आरो बेनिखायनो आं जोबोर खुसि बेनिफ्राय बांसिन नाम्बारखौ मोनबावगोन होनना सानदोंमोन नामा? आं माने बेनिख्रुइ बांसिन लाखिनो होननानै एग्जामनि सिगाङाव सानना लानायमोन ओमफ्राय एग्जाम जनायाव माने आं एसे गावखौनो हमदांना मोनबाय जे आं जेसेबां सानगोन एसेबां हाद्रायनाय नङा ओंखायनो डिस्टिंसनखौ आसा खालामना दंमोन। बेसेबांसो घन्टा फरायदोंमोन? आं माने टाइम नायना ओरैनो फरायामोन जेसे हागौ सानसेयाव आं एनि टाइम फरायखायामोन ओरैबाबो ओमफ्राय बिदिनो लेसनफोरखौ नायना फरायोमोन आरो बे समाव नोंखौ बांसिनै माने सोर हेफाजाब होयोमोन? आंखौ बांसिनै आंनि फेमिलि आंनि आइ बिसोरो हेफाजाब होदों। ओमफ्राय दायो माने बबे स्ट्रिमाव लागोन होनना सानदों? आं आर्टसआव लागोन। आं इयुनावथ' सिभिल सार्भिसनि एग्जाम होगोन होनना सानदों। गामिनि बेसेबां पार्सेन्ट लाखो दायो? आङो 88 जौखोन्दो मोनदों। ओमफ्राय इयुनाव मायाव फरायगोन होनना सानदों? आङो साइन्स लागोन गरेस्वर साइन्स एकाडेमियाव फरायगोन होननानै सानदों। ओमफ्राय इयुननि सिमाङा मा दङ? आंना इसानो डक्टर फरायगोन ओमफ्राय आरो गेजेर गेजेर बेंकफोरनि इन्टारभिउबो होगोन माने सुबिदा बायदि फरायलांगोन आरो मा मोनसे नोंनि फरायनायाव सोर बांसिन हेफाजाब होदोंमोन? आंनि फरायनायाव ना आंनि आइ बाबा ओमफ्राय आबै ओमफ्राय फोरोंगुरुफोर बिसोरो गासैबो आंखौ हेफाजाब होदों फरायनो थाखाय थुलुंगा होयो बहुत। बेसेबांसो घन्टा फरायदों? आङो सम मोनबानो फरायो बिदिनो माने घन्टा नाया आरो नोंथांमोननि चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय बेसेबां पार्सेन्ट लाखो? 89.83%। ओमफ्राय दायो स्ट्रिमखौ मा खालामो? आङो साइन्स स्ट्रिमाव फरायनो सानदों गरेस्वर साइन्स एकाडेमियाव एडमिसन खालामखांखाबाय। इयुननि सिमाङा मा दङ? इयुननि सिमां आं डक्टर लाइनाव फरायनो सानदों बेबायदि। दायो बेनिफ्राय न'खराव सोर बांसिन हेफाजाब होयोमोन फरायनायाव? आंनि आफाया आंखौ बांसिन हेफाजाब होदों आरो आबौमोनाबो आंखौ हेफाजाब होदों आरो बे स्कुलनि फोरोंगिरिफोरा जोंखौ थुलुंगाखांनाय बेफोरबायदि स्पिच होबाय थायो सम सम बेफोरखौ खोनानानै आङो फरायनायाव बांसिन गोसो होदोंमोन बेबायदि। टिउसन लादोंमोन नामा? औ लादोंमोन। मा आयदायाव लादों? आं मेथ्सआव लादों साइन्सआव लादों आरो एडभान्स मेथ्सआव लादों। बांसिन फरायसायानो बुङो माने टिउसन लायाब्ला मोजां रिजाल्ट खालामनो हाया होननानै नंगौ नामा? बेबायदि जुदि स्कुलाव मोजाङै फोरोङोब्ला हायो नाथाय जों टिउसन लादोंमोन आरो एसे मोजाङै बुजिनो थाखाय। गोजोननाय मोन्दों नङा होमबा गासिबो मिथिखायो ओमफ्राय आं बाहाय एसे बुरजा नाम्बार मोननायबा आं गावखौ एसे गोजोनबावनाय होनना सानगौमोन ओमफ्राय आं अल आसाम टप रेंकआव थानो हादिया बेनिखायनो एसे दुखु दं नाथाय होमबाबो जोबोद खुसि होननानै आं बुंनो हायो। ओमफ्राय बेयाव आइ आफामोननिबो एसे मदद दङ ओमफ्राय फरायनायफोराव एसे गाइड होयोमोन बिथां सारमोनाबोथ' दंखायो अलरेडि ओमफ्राय हस्टेलनिबो सासे सार दं बिथाङानो एसे पार्सनेलि आंखौ लाना एसे एडभान्सफोरखौ फोरोङोमोन बिदिनो एसे सापर्ट मोननायनि थाखायनो आं बिसिनि लाखिनो हादों होननानै आं गाव सानो। सरासनस्रायै बै फरायनाय समाव बेसेबां घन्टासो फरायदोंमोन? सरासनस्रा फरायनायाथ' आं 1-2 घन्टा फरायोमोन। ओमफ्राय गोबां फरायसाफ्रा बुङो माने बेबायदि फरायनायनि स्कप मोनोबासो माने मेट्रिकखौ मोजां रोखोमै उथ्रिसारनो हायो बे नङा जाय मासनि केपासिटि फरायनो हायो बिसिनि फरायबानो जाबाय जायनिया थाब जेनेबा 1 घन्टा फरायबानो एसे गोसोआव थाखायो खायसेनाबा थाया बे गावनि केपासिटि जाय जेसेबां फरायो जायनि जेसेबां गोसो बिसोरनिनो गाव गोसो होनानै फरायबानो हायो आरो। स्ट्रिमखौ आं साइन्सआव लागोन बेनिफ्राय कलेजआ अरुण'दय। इयुनाव आं IIT आव एमटेक खालामगोन।